হামবাই যত মিডিয়া চ্যানেল তিনি जों अम्पी नगर ब्लक कमिटी हईते तुई PS कैसा FIR खायजानि बाथ्रा आबोनि विषयखा थांनाय 25 तारिखआव सेन्दन पत्रिकाव चिनि बरम गोनां EM सोहेल देबरमा ताई बिनिलगि ताई बो दङ चिनि EM सम जारा ADC हाबांगा ताबो मिनिस्टार दंनाय र बरंनि बिरुद्धे बरंनि मुंगै एरें बरं कक सिलजावै पत्रिकाव भाइरल खालायगा जे नैने ससियेल मिडिया रग आवाय खालायजाखा जे बरंनो रां सावर होनो के आबोनि बिरुद्धे जों दिनै बेलायखेना दंफ्लालायजा चिनि त्रिपुरा मथा ताई चिनि इयुथ सं हाइके जों सारा त्रिपुरावनो दिनै अबा हाइके जों केस लायखा आबोन लगे जों अम्पी ब्लक कमिटी बो दिनै तुइदो कैसा अबा हाइके केस रना थांखा जों आरो केस रना थांमानि उल पुलिस प्रशासन हईते गसेनानि लनिया केस नारनि लनिया दङ कारण सम्भवतः बरक साकानि हईते बरक प्रेसार जाखाना BJP गभर्नमेंट बाय अब हाइना एकटा जों इंगित माने थिका एके अब एक्चुअली उद्देश्य प्रणोदित भावे बरक त्रिपुरा मथा एवं चिनि बुबागार नेतृत्वे जाताबो सरकार चलित माने आबनो सित्रा सानानि अनेक रकम बरक प्रचेष्टा चालाबाय दङ विभिन्न एंगल बरक नायथाय दङ जेकुनो समय একটা যেকোনো একটা অ্যাঙ্গেল তৈরি খাই বড় অবাহিকে আক্রমণ খাই দেব ত্রিপুরা মথানি সাকাও কিন্তু নরক সাইমানো ত্রিপুরা হাস্তিনে যত ত্রিপুরা সার সাইমানো যে जों ত্রিপুরা মথা ফাইবানি ইয়াগুলো जों बाइक चालक दं बाइक अबै दं बाइक डेभलप खालायगा आबो आं साननानै नाया आबो जतनो साइमानो हाताराते जतनो साइमानो अ जागाव BJP जेसेबां चेष्टा खायदों जोंनि बागै अपप्रचार खायनानै किन्तु जनगणाबो गसै दाहारिया बर पत्रिका सैथो इउटुबाव रुथों जेकुनु निउस चेनेल रुथों भाइरल खालायथों आ बरंनि फल्स फेक जे आबनो जे भाइरल न त्रिपुरा साराव मासाबार गसै नारायकरै आबो जों कामखौ सायमान हानि बागै दा बरफाव हाय भाइरल बन्दमा खायनाय जुदि बन्द खाया के बोसखांबा जों देव सभा कतर जों खायनानै बाद दं आं आमार बागै दा जत तंक संतंनाय चिनि त्रिपुरा सा लोगरंनो आं मा सावो जे अबाहाय विभिन्न चक्रान्त बरक BJP हयते खालाय दङ कारण बरक नुकजागिया अनेक समय सामप्ले हाइके बरक हुइजागै दङ किन्तु हाइके अबै दङ अब हायना তিনি अब एडिटर इन चीफ सेन्दन पत्रिका नैने कुबुई लामा एरपरे सामबिलि देव बर्मा अमाहाय बरनो बरक सामान खायका रांग्री सामान खायका अबश्य अब सिजा एक बरक बाहिके अबाहिके फल्स फेक न्यूज भाइरल खाइ दंबा अबाहाय जेसपर बर चेष्टा खायदो तब त्रिपुरा मथानो बरक किछु खालायमेया आबनो सत्यको त्रिपुरा मथा त्रिपुरा सानो बागै सब समय दङ ताबो दंनाय आसुल आनिको जतनो खुलुमबाय हामबाय दिनैसो फेजुलाइद मा फायखा हायखबा प्रेस मिडियानि बिसिं तिनि नगजानानि हायखो सानानि बाय दं मा फायखा तिनि 28 तारिख 5 मार्च 2022 सालाव थांनाय 25 तारिख 5 मार्च 2022 नि जरावो फेसबुक नियम TMDC ब्रगनो अनाथ निनि एरें रांसा उहुनै जों सन्दा पत्रिका नगमानि बनतैनि जों तिनि सिनि अम्पी एलाकाव अम्पी ब्लक नि बिसिङाव खबजाक तैदु PSO
जों तिनि एफआईआर खायखा बरन बुंतै और तंगु सन्दान पत्रिका 2 नम्बर तो कबै लामा फेसबुक अकाउंट आइखेबा सिनि सामप्लि देबबर्मा बरनि बिरुद्धे जों तिनि एफआईआर खायखा मोबाइल नम्बर जों और स्राय जों मानखा 8787612369 बरनि बिरुद्धे जों तिनि एफआईआर खायखा सिनि ओमपी ब्लक कमिटिनि पक्ष থেকে ओ जागाव जोंनो सिनि टिडि एडिसि हापां जों बिसाकामनि उलगो तमा सामु खायजाखा दे सिंगो जों खोनालायखा आबो जों सानानि जों सावानि नांगिया आबो सिनि पाब्लिक जनगण जतन साइमान ओ जरावो सिनि तिब्रासानि बिसिंगो तिब्रासानो सहयोगिता खायबै सन्दान पत्रिकानि बिसिंति जेबाबो सिनि तिब्रासा सिनि EM ते CM सुनो एलिगेशन खाइ तमनि आबो जों मानिना मैया सिनि तिब्रा मथा जों एरे ताबो सादा तंलिया बने बांगुनो जों तिनि सिनि तैदु PS जों तिनि एफआईआर खायखा काजे ओ एफआईआर खायमा जरावो तिनि जोंनोखा जों थांमानि ललगे जों तिनि जतन पालगे थां तिनि और मानजुजाक सिनि वाइट टेप सं जतन तंगु ओ जरावो तैदु PS नि जे इनचार्ज तंनाय एफआईआर नो यासंनानि लंगिया आइफानो जों जबरदस्ती जों जेखौनो मानानै हुनि जों तिनि एफआईआर खायखा बखा आबो जों नायनै बुसुक जराति बरनि काज चले आबो कय दिपुरे जों हायनि थांगै जों बनो खुस खायनै थिनि हामबाय हायते कक्त माने बिसिंति साइमन माने ओमपी पीएस बाहायनि रिखा एफआईआर माने ओ ओमपी पीएस ले ओ बाहाय एक्सेप्टराव खाता खायजाक ना खायजाक सेम कंडिशन ओमपीआवबो सिनि जे एफआईआर जे कपि नो नारनानि बर लनिया अमा हायखनो जों नुजाक दं आबो जों मानिना मैया जों जदिसि बर तमनो एफआईआर जदिसि तिनि जों जबरदस्ती रयखा बखा बर जे काजकर्म खायखा जों आन्दोलन कतर चलनाय जों आबो आसुइ दं हायके ताबुक तो तिप्रा सारकनि बिसिंगुनो तिप्रा सारकनो नो अबायके हामिया सिलजारि तंखा अबायखाय हुजो खाय हायके बा चायै नो चाव हिनजागि तंमनि नो तिले तिप्रा सारकनो बम हायके क रहनानि मुसुं बनन जों तिब्रा सारनो सिनि जे जनगण रनो जों सानन मुसुबो फेसबुक हायखेबा सिनि सनन पत्रिका ओ चाव हि हुजाखेनो अब चाव हाया अब चाव देसे दे पब्लिक सि साइ माने पब्लिक स्राय नोवै दंगो आबनो तैनो जों तिनि जे सारा तिब्रानि सिनि तिब्रा सताबो जातिनो हामजानाय दफानो हामजानाय र जतन बासलाय जाक जों अब तै मानै नामैया ए जे खिफानो जे फेसबुक अकाउंट जे होल्डर हायखेबा जे सनन पत्रिका बरनो जासाय खाने नोंथांनि जों तिनि एफआईआर बन बिदि